खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि भबन नार्जारि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायनाय जालायबाय। आङो गोबाव मानियानो जाबायमोन, मास मोनसे बारबायानोमोन आं भिडिअ हगारिया, माने न'आव एसे खामानि दंमोन, न'नि फारसे न' लुगासिनो दंमोन नालाय, बेनि थाखाय आङो भिडिअ हगारनो हायाखै आरो समबो होनो हायाखै भिडिअ बानायनायनि। आरो दिनै नै ओरैनो थास्लायस्लाय दा बे बोसोरनि जोबथा संक्रान्ति दिनाव मोसौ थुखैयो नालाय, बे थुखैनाय समाव माने न'आव थुखैखांनानै नै बिदि न'आव राइदिंफोरजों थेबनाय जायो नालाय, बे थेबनो थाखाय आं न'नि बारियाव राइदिं बिलाइ लांफैदों आरो। मोसौ थुखैगोन नालाय संक्रान्ति दिनाव, बोसोरनि जोबथा संक्रान्ति दिनाव मोसौ थुखैयो बयबो, बेनि थाखाय आङो नै बेखौ जाफुंहोनो थाखाय न'नि बारियाव राइदिं लांफैदों आरो। आंनि रायलायनाया एसे गोनो गोथो जादों, माने आंना रायज्लायनायनि बारा सुबिदा माबा गैया नालाय, एक्सपिरियेन्स गैया, बेनि थाखाय निमाहा होबानो जाबाय, इगनर खालामबानो जाबाय। दायो नै आं राइदिं लांफैदों न'नि बारियावनो। बे जाबाय दिगलथि लावथि आरो बेयो, माने बेजों मोसौ बुयो, जों बे दंफां दालाइजों बुस्रांनाय जायो आरो, माने मोसौ मैसोफोरनाव बेमार आजार दाजाथों, बेनि थाखाय बेजों हामथों होननानै बे दिगलथि दंफांजों दालाइजों बुस्रांनाय जायो आरो। बे दा नोंथांमोननो बेखौ खिन्थाबाय। आरो बेजों नङाबाबो ओइ मोखोनाजोंबो बुनाय जायो आरो, बुस्रांनाय जायो। दायो जोब्बायानो, नैबे जाबाय, बे रेडि जाबाय। ओमफ्राय मोनसेया जाबाय न'आव खानो थाखाय नै राइदें खेबनो थाखाय राइदें जाबाय। नैबे अलरेडि माला सुनानै दोनखाबाय, बेहाय लाव फान्थाव हालदै बिबार बायदिसिना रोखोमनि ज' खालामनानै माला सुजाबबाय, माने मोसौनो गानहोगोन आरो माखासेखौ न'आव आलायगोन आरो। दानि आं देखायनाय दिगलथि दंफां दालाइजों आरो राइदेंजों ज' खालामनानै माबायाव न'आव थेबनानै दोनसिगोन आरो बिदि। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। जोंना अलरेडि जाजोबखाबाय नै राइदें दिगलथि आरो ओइथिंजाय बिबार माला गासिबो अलरेडि जाजोबखाबाय। दायो जों खामानिखौ मावलांनोसै, थेबनोसै न'आव, थेबनानै माखासेखौ मोसौनोबो गानहोनोसै, गासिबावबो थेबजोबसिगोन जोङो। दायो न'आव, न'मा न'आव, ओंखाम संग्रायाव, बाख्रियाव, गग्रायाव, दाउ गग्रायाव, मोसौ गलियाव गासिबावबो नै बिदि थेबजोबगोन जोङो। आं भिडिअखौ देखायबाय थाला, आङो गासिबो देखायलांनोसै। नै बिखौ थेबगोन, नै बिदि लायो। नै मोसौनाव सारनो थाखाय सौराय। सौराय लाबाय, ओरैजाय बिबार दं, माला दं, बेखौ मोसौनो गानहोजोबसिगोन। सफैहां सफैहां सफैथारबाय नै आगै रंजालि बैसागुआ, रंजालि बैसागुआ। रंजालि बैसागुआ, रंजालि बैसागुआ। रंजालि बैसागुआ, रंजालि बैसागुआ। रंजालि बैसागुआ। लाव जा फान्थाव जा मोसौ बलद बादि न'खर जाबाय था। बै बिलाइजों बुस्रांब्रा आबा एसे होलांनायानो जाखाबाय। गोसो होनो होबाय। र' आं हैनो ब्रा, आं माबानोब्रा। लाव जा फान्थाव जा बोसोरै बोसोरै एरबाय था। बायदि मिलायलांबाय नोंनि महराथ' जायगा लाबाय आंनि गोरबो खनायाव, नोंनि महराथ' जायगा लाबाय आंनि गोरबो खनायाव। जाबाय दे। गलिनि बिरबो फैना। सारदो। रंजालि बैसागुसो। लाव जा फान्थाव जा बोसोरे बोसोरे एरबाय था। मेथाइबो खननो रोंलायलाङा हो। जाबाय, स्रां स्रिं थांजोबथों। अमाया फिसा, नोंसाया फिसा, बिसोरो गिदिर गोलाव जाबाय था दे। दे थांदो। औ सारबायलै, सारबाय सारबाय, जाबाय। बैसागुआ रंजालि बैसागुआ।